खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गोजोननायजों लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो आंनि केकेलाइभ बड' रादाबाव बरायबाय। अन्नानै रादाबाव गोदानै फैदोंब्ला लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। दानिया फै जोङो मोननैसो खौरांखौ मिथिनानै लादिनि। गाहाय रादाबाव दङ DID डेन्स इन्डिया डेन्स लिटिल मास्टारावहाय देरहासार जानो थाखाय बबजित नार्जारिनो भट नांगौ। बिनि थाखायनो गोसो गुदुङै गासै बर' हारिनि सुबुंफोरा 9152915246 नाम्बारावहाय मिस कल हरनानै देरहासार जानायाव मदद खालामदो, जेन' बर' हारिखौ सिनायथि होनायाव एसे मदद होनो हानाय बायदि। मरियानि बियाबनि सुबुंफोरा दिनैहाय दुखुजोंहायनो लामायाव ओंखारनानै फुजा होनो गोनां जाबाय। बिथांमोननि लामाया दिनैहाय साइकेलबो सालायजाया बेबायदि गाज्रि हालोदाव थानायनि थाखाय MLA तपन गगৈ आरो गोबां MPफोरनि फट' लानानै बिथांमोनहा फुजा होदों। फुजायाव बेबायदि बुंदों बिथांमोना अम रास्ता बानाय दिया साहा होननानै बिथांमोनहा ज' मन्त्र खननानै गान खननानै बिथांमोनहा फुजा होदों। बिथांमोननि फोरमायनाय बायदिब्ला गिबि मन्थ्रिनोबो मेम'रेन्डाम गथायबाय, नाथाय दिनैसिमबो बानायजायाखै आरो गोबां MLAफोरनो अफिसारफोरनोबो अफिसाव थांनानै मेम'रेन्डाम गथायहैबाय, एप्लिकेसन होबाय, नाथाय दिनैसिमबो बानायजायाखै। बिनि थाखायनो बिथांमोनहा लामायाव ओंखारनानै फुजा होनायखौ जोङो नुनो मोनो। दिनैहाय गथ' जोनोम जानोसै हिनजावफोरखौ लाङोब्लाबो गोबां खेब लामायावनो गथ' जोनोम होबाय होननानै बिथांमोनहा फोरमायदों आरो बेबायदिनो लामाया साइकेलखौसो बाननानै लांनांगौ होननानै बिथांमोनहा फोरमायदों। बिनिखायनो जेन' थाब गोसो गुरै जानानै लामाखौ बानायनो गोसो जानायनि बिथांमोनहा फुजा होदों होननानै फोरमायदों। मोनसे दुखुनि बाथ्रा आरो मुगैथावथाव बाथ्रा, बर' हारियाव बेबायदिनो जागासिनो थानायखौ जोङो नुनो मोनो। सोरबा सेंग्राया गुबुननि हिन्जावखौ लानानै खारनाय आरो सोरबा बोराइया सोरबा हिन्जावखौ लानानै खारनाय, सोरबा सिख्लाया सोरबा बोराइजोंनो खारनाय, बे जाथाया जागासिनो दङ जोंनि बर' हारियावहाय। बर' हारियाव बेबायदिनो नियम खान्थि दंखायो बायदिसो जागासिनो दङ। बेबायदिनो चिरां जिल्लानि रुनिखाता ओनसोलनि दादगारि ओनसोलनि दावागुरि गामिनि प्रमद बसुमतारी गावनि अनजालि बिसि रनजिमा बसुमतारीखौ गारनानै बिस्तिनि सालबारि गामिनि अन्जना बसुमतारीखौ लानानै खारलायबाय। प्रमद बसुमतारीया सासे 8 बोसोरनि गथ'बो दंखायो, 2 थाखोआव फरायनाय। बिनि बिसि रनजिमा बसुमतारीया दिनै गाबै गाबै बिसायखौ खावलायहरफिनदों। दिनै बिसा सासेखौ बोरै फोरोंलांगोन, मा खालामगोन, माब्रै जाहोनो, गोबां दुखुजों न'नि बिमा आरो बिसिया खावलायहरफिनदों आरो सोरबाफोर नुयोब्ला नैबे मबाइल नाम्बाराव खिन्थाहरनो थाखाय खावलायहरदों। 7896507703 बे मबाइल नाम्बाराव खिन्थाहरनो थाखाय न'खरनि सुबुंफोरा खावलायहरदों। 20 नं खख्लाबारि समस्तिनि केन्डिडेटखौ दिनैहाय 11 रिंगानि सिगांनो फोसावनाय जागोन होननानै रनजित बिथाङा फोरमायदों। मावजि पार्कआव मोनसे मेल खुंनाय जागोन, बेयावनो फोसावनाय जागोन होननानै बिथाङा फोरमायदों। टिकेट बिनायाथ' 4 दङ होननानै बिथाङा फोरमायदों, जेरै फैला जे बरगयारी, बिजु बारा कसारी, मन्टु बर', GM अनिप बर' बिथांमोनहा टिकेट बिदों। बिथांमोननि गेजेरावनो सासेखौ होनाय जागोन होननानै बिथाङा फोरमायदों। दा बे इलेक्सना इलेक्सन बायदि जानाय नङा, बियो हाबा जानाय बायदिसो होननानै बिथाङा फोरमायदों। आरो हाबायाव जेरै पार्टि जायो, फरखा गावो, बेबायदिनो फरखा गावखाबाय होननानै बिथाङा खौरांफोरनि गेजेराव फोरमायदों। 110 खोन्दो देरहाखागोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा बेबायदि फोरमायदों दि साधारन सुबुंफोरनि थाखायनो मोजांनि थाखाय बेबायदि डिसिसन लानाय जादों। दिनैहाय पेट्रलनि बेसेनखौहाय 8 रां खमायनाय जागोन आरो डिजेलनि बेसेनफोरखौ 6 रां खमायनाय जागोन होननानै बिथाङा फोरमायदों। बे सिद्धान्त लानाया, थांखि लानाया गासै साधारन सुबुंफोरनि मोजांनि थाखाय खालामनाय जादों होननानै बिथाङा टुइटनि गेजेरजों फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।